Hey guys, खुलुमबाय दिनैनि भिडिअखौ आं ट्रेननिफ्रायनो जागायनोसै जों दा थांगासिनो राङापारानिफ्राय रङिया आरो रङियानिफ्राय थांगोन जों बरमा मोजां मोनोब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोना थावदो बिदिब्ला बिथिंजाय जोंहा पपुला बिमायंजों जि खुसि आरोना बहाबा थांनो मोनबा बिराद आरो गारि गाखोनो मोनबा ओमफ्राय नै आं बिथिंजाय बिराद बरिं मोनहैला एफा गोबाव थानोनो स्कुला थाफ्लिफोरानो साजोब्बाय जिरायै ओरैबायदि बरिं मोनखाबायमोन आरो फाइनालि फैनानै जोङो रङिया मोनफैबाय बिथिंजाय बास स्टेन्डसिम फैनो थाखाय जों टट'आव गाखोनानै फैबाय ओमफ्राय फाइनालि जों नै बरमा मोनफैमारबाय जों बासाव गाखोनाय भिडिअ लाबाय थादिया गथ'जों जाबजों एकदम डिस्टार्ब जायोना ओमफ्राय नै दिनै बिस्थिबार बरमा बाजारबो आरो ओमफ्राय नै बासनिफ्राय ओंखारनानै जोङो एकदम साहा पानि लोंखांनानै माबा माबि मिथाइ सिथाइ लाखांनानै दा न'आव थांनो जों टट'आव गाखोफिनबाय आरो नै बिथिंजाय पुपुलुआ एकदम हेपि आखाइ जालायनानै नुवाखै बिमायंजों ओरैबायदि हेपि आरो बियो ओमफ्राय नै न' मोनफैना बिमायजों ओरैबायदि हेपि आरो बेखिनियानोसै भिडिअआ बाय बाय लाभ इउ अल